गोरों नङा सिख्लाफोर नोंसोरो बयनिख्रुइबो जाम्बिसिन सिख्लाया नोंसोरनो थाफ्लि देखायनाय फेन्दा देखायनाय बिखायाव टेटु आखायाव टेटु आथिङाव टेटु गोरों नङा नोंसोरो जाम्बि नोंसोरो जाम्बि मिनियो नोंसोरखौ नोंसोरनि बर' हिनजावफोर आरो बर' सिख्लाफोरानो मिनियो नोंसोरखौ बबेनि इसिबां जाम्बि बे ना सेंग्राफोराथ' मिनिया सेंग्राफोराथ' नोंसोरखौ इन्जय खालामनो नायगोन खुलुमबाय लोगोफोर रसमा ब्रह्मखौ गासिबो सिनायखायो जानांगो दा फेसबुकाव बिथाङा भिडिअ बानायबाय थायो फेसबुक क्रिएटर आरो सासे इउटुबारबो बियो इउटुबावबो भिडिअ कमेडियान भिडिअ बानायबाय थायोमोन दा रसमाखौ ओरैबायदि मानसिया सापर्ट खालामदोंमोन आरो ओरैबायदि मानसिया दा हेड कमेन्ट खालामनो हमदों मानि थाखाय नोंथांमोना निउसाव मोनथिखादो जानांगो रसमा ब्रह्मआ बेसां सैथो निउसफोराव होनाय बायदिब्लाथ' बियो 100% सैथोआनो जाहैबाय सासे 9 बोसोरनि हिनजावसा गथ'बो दोङोमोन आरो बियो अलरेडि हाबा जाखानायमोन अलरेडि हौवा गोनांखामोन दा बियो गुबुन हौवाजों खारस'नै दोङो एबा बियो न'निफ्राय गोमानानै दोङो ओरैबायदि दावराव मानसिफोरा रसमा ब्रह्मआ गुबुनजों खारस'नैबाय रसमा ब्रह्मआ गथ' खासिखौ गारना खारनानै गुबुन हौवाजों हाबा जाहैबाय ओरैबायदि दावराव जागासिनो ओमफ्राय गथ'बो दोङो नुनायावथ' जोङो आजिखालि मा बुंबावगोन ओरैबायदि नुनो मोनबाय जे गथ' गोनां हौवा गोनां हिनजाव गोनांफोरासो आजिखालि बांद्राय गोसोआ गरम सेंग्रा सिख्लाफोराथ' गैखाला हाबा जानाय आदै मादै गासैखौबोथ' बुङाखै खायफा मानसिया दोङो ओरैबायदि गोसो गुदुं गोसो गरम दा रसमा ब्रह्मखौथ' बेफोरबायदि जागोन होननानै मोनथिथाराखैमोन जोङो बोरै जाखो बियो गथ' खासि थालना बोरै खारनो हाखो बैफोरबायदि आरोना दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला निउसाव मा बुंदों मा टेक्स्ट लिरनानै एबा मा टाइटेल लिरनानै पस्ट खालामहरदों निउसफोराव नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय दा जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो बहुत गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोया गरमनि थाखायनो भिडिअ लाबोनोनो बायो अब्लाबो नोंथांमोना आंजों लोगोसे थाबाय था आं कन्टिनिउ भिडिअ लाबोबाय थागोन बे साननैनिफ्रायनो दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो ओमफ्राय बिनि हौवाया बिखौ जुदि लोगो मोनोब्ला बिनो कन्टेक्ट नाम्बार होना दोनखादो बेयाव फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना नायग्रोना ला सिख्लायाव साबेसे एक्स दंमोन एक्स गैया वाइस दंमोन मैयानि गाबनाया गाबफिनलाय बाजै सिख्ला साननानै लादों होननाया कमेन्टआव गाबनाया ना बेसारा मामा कमेन्टआव जेरस्टन ब्लग बबे पर्बतजरानि जाखो बबेजों एकदम जोंना पर्बतजराया थिखाय मिन्थिया थिखायनि आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट आब' आंना नेट मोजां हाबनो मोनाखै आब' आब' सना हायोब्ला नोंनि आंनि फिसा चेनेलखौ कल खालामना होदो अके साया बर' खालामो दे आं खालामो बाट आं कमेन्टसो होनाय जाया बांसिन सोरनिबा भिडिअखौ फिसा इउटुबारफोरनि भिडिअफोरखौ आङो नायखायो आरोना ओमफ्राय बांसिनानो साबस्क्राइब खालामनानै लानाय दङ ओमफ्राय साबस्क्राइब खालामबानो आं साबस्क्राइबल' खालामखाया नटिफिकेसनखौबो अल थुनानै लाखायो आरोना ओमफ्राय नटिफिकेसन हाबफैबाय थाखायो ओमफ्राय नायो आङो ओमफ्राय कमेन्टसो खालामनाय जाया आरो आंना कमेन्ट खालामलाबायनाय जाया आब' नोंनि फिसाजो नानि नालाय मा नाम नानि नामा पिलिया ओइ लावगि मा खबर दिनै आसोलफोरा मोजां कमेन्ट हराखै नामा आसोलफोरनि कमेन्टखौलाय बुंनांगौ डनेन बर' ब्लग नोंनि भिडिअखौ जा हिट मोनखायो आं मुलुग गेमिं थेंक इउ आगै ओइ आब'नो आं नोंनि भिडिअखौ नायखायो दे DNS ब्लग थेंक इउ आगै हाय बाजै एखि मा ओंख्रि जाखो अनला दाउ ओमफ्राय मेवा मैया बोरमा खिखौ बहा मोननाय नों बोरमाया आंनावनो दं बोरमा लाखायोना आङो जा मिजां मिनिखादों बाजैया थेंक इउ हाय आब' आइ एम बिदांस्रि आब' लोक्षि मा गामि नोंसिना जोंना थिखायाखै डकुमेन्टआ जा बोरैबा स्पिड दावखोथारबाय बिमा दा नायफिनगोन दे नोंनि बिनानावजों दसे रायज्लायनो आं गणेश बसुमतारी बिनानाव गैया थिखोआव थांदों मालाय माबा पार्सेल सफैदोंनो लायदों बाजै माबोरै दं मोजाङै दं आगै मोजाङै
बाजैया खृष्टान ना बाथौ धोरोम खृष्टान नङा बाथौबो नङा ब्रह्म धोरोम आंखौबो लोगो खालामना लादो आब' नोंखौ सानफ्रामबो नायखायो SD बाय अके आगै खालामो दे आब' बोरमा खानाय डाइलगखौ होलाय बोरमा खि बायदि नुदों नामा आंखौ बै कमेन्टआव बोरमा खि महर होनबाय ओमफ्राय आं सानबाय मा बोरमा खिजों मानसिजों बोरै एडजास्ट जाथाव मा फाग्ला बायदि सानबाय आं माने जे बुस्थुखौ नायनानै माइन्डजों जेरै सानो बेबायदि बुस्थुनि ओंखायनो सानबाय आं मा बै समाव बे आंनि भिडिअखौ जेब्ला नायदोंमोन बे समावहाय बोरमा खिया जेव दंमोन खोमा बिनि खाथियाव ओमफ्राय ओरै नायनायावनो बोरैबा आंखौबो बोरमा खि बायदि नुबाय बे ओंखायनो होनदां बोरमा खि नायाखै आंनिखौ रेसना दैमारि नायो आगै हाय आब' गुमैया बहा दं गुमै गैया खारबाय आब'आ खान्थाल नुफेराखै नामा दाखालि सोंनाया खिबायनाय भिडिअआव खान्थाल ओंखायनो नुवाखै होनदां मानो नायाखै दुखु मोनबाय आं माखौ आगै रेसमा दैमारि माखौ आगै एन महिलारि लोगो हिट जायो थेंक इउ आब' मा खबर रेसमा दैमारि मोजां आगै मोजां मंलाजोरा फैबा मेथाइ जाहोदो आब' जुमाय फाग्ला बेबो सोर जालाय मा मंलाजोरा ल' ल'सो होनलायलांबाय र' होननाया र' जाहोगोन र' पार्टि जाहोगोन दैबानाफ्रा एसे फिसा जाग्रोथों ल'सो होनलायलांबाय सालायानो गुसु नालाय रायज्लायनो SD बाहाय नोंनि सबाय बिमाया नोंखौ जा समाय होखायो आब' बे समायखौ बांसिनानो बाख्नायो ओमफ्राय सोरबा बिराद हाखानानै ला होनबाय थायो ओमफ्राय आंहा मानो हाखानो मा खबर जि मिनिखायो आब' नोंनि भिडिअफोरखौ नायना सोदोमस्रि बर' थेंक इउ मिनिनांगौ देहाया हेल्दि जायो मिनिबासो समाय मानसिनि मोखाङाव स्माइल थानांगौ मिनिनाय थानांगौ दुखु सुखु एकदम प्रब्लेमफोरखौ गोजानाव दोन मिनिनाया रिथा मा होनखो र' हास्लायलासो आंनिखौबो नायदो बाजै बिग्राय दैमारि नायगोन बिबोनांफोर नायगोन फानि भिडिअ लाबो आब' थाब जुमाय फाग्ला लाबोगोन केमेरामेन नांगौ जादों केमेरामेनानो गैया सासे केमेरा हमग्रा थाबा बिराद मोजां भिडिअ लाबोसिगौ आं केमेरामेन गैया नालाय माबा जालायलाङो आब' लाहा मा ओंख्रि संखो अनला मेवा दाउ आब'ना इउटुबनि फार्स्ट पेमेन्टखौ मोनबाय नामा मोनाखै इउटुबनि पेमेन्टजों चावमिन जानायनि सिमाङैनो जासिगोन नामा मोनाखै दाबो सानजौफुनि मा ओंख्रि संखो सानजौफुनियानो बेनो माबा अनला मेवा दाउ बसुमतारी बोरमानि गाइखेर जाग्रानिखौ होदो मा बुंनो आरोना मानसिफोरनि कमेन्ट दाद कारेन्ट थांबाय फांखायाव जिरायलायदोंमोन आं बाहेरायावसो थांफिनसै आं आंनि माबाखौ नायनो नोंसोरो मबाइल स्टेन्डखौ नायनो र' नै बेयाव दोनदों आं बेयाव